खुलुमबाय स्टुडियोआव आं किलिखां ब्रह्म दिमाकुसि दख'र एबसुनि मोनसे बाखनायजाथाव हाबा गोलाव समनिफ्रायनो हाग्रा गुदुं सिङाव दंफां सिखावनि दंफां दानखोमाना दोननायखौ संदानहैदों दिमाकुसि दख'र एबसुआ दिमाकुसि दख'र एबसुआ ननाय रेन्ज हाग्रामायाव दंफां दानखोमानाय आरो जिब जुनार मैहुर खालामनायनि सायाव गोख्रों नोजोर होदों। नंगौ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दिमाकुसि दख'र एबसुआ दिमाकुसिनि सिङाव गोग्लैनाय ननाय रेन्ज हाग्रामायाव हाबना नायगिदिंनाय हैदों। गोलाव समनिफ्रायनो ननाय रेन्ज हाग्रामायाव दंफां सिखावफ्रा दंफां दानखोमाबाय थानाय आरो जिब जुनार मैहुर खालामनायनि खौरांखौ मोननानै दिमाकुसि दख'र एबसुनि दैदेनगिरिफ्रा ननाय रेन्ज हाग्रामायाव हाबना नायगिदिंनाय हैदों। दुखुनांथाव बाथ्रादि ननाय रेन्जनि गुदु हाग्रा सिङाव सिखावा दंफां दानग्लुंनाय आरो जिब जुनार मैहुर खालामनाया बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दं। बेनिखायनो थांनाय साननै सिगां दिमाकुसि दख'र एबसुनि लोगो आफादगिरि सन्जय बसुमतारीनि दैदेननायाव मोनसे हानजाया ननाय रेन्जनि गुदु हाग्रा सिङाव हाबनानै संदानो आरो मोनफ्रोमबो दंफां दानखोमानाय थावनिखौ नायगिदिङो। आरो दिमाकुसि दख'र एबसुआ हाग्रा बिफानखौ बेनि सायाव नांगौबादि राहा लानो थाखाय गोख्रोङै खावलायो नङाब्ला दिमाकुसि दख'र एबसुआ फैनाय समाव गावनि बादि बिथांखि लानानै बेनि सायाव गोख्रों राहा लानो गोनां जानो हागौ होननानैबो फोरमायो।